खुलुमबाय गिबियावनो बर' रादाब नायनानै मोजां मोनग्रा गासैबो रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव बरायनाय बावहरग्रोनाय थाबाय। आसा खालामो बयबो मोजाङै दङ। नोंथांमोननि थाखाय आं मोनसे गोदान खौरां लानानै नुजाथिफैलायबाय। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। गवालपारायाव साथाम उन्दै गथ'साया फोथाराव गोदानै जावनाय हाखराव गोग्लैनानै जिउ खहा। मिथिनो मोननाय बादिब्ला बे गथ'साफोरा थांनाय बुधबारनि बेलासि समनिफ्रायनो फोथाराव बेरायनाय फावै ना हमनो थाखाय थांदोंमोन, नाथाय बे थांनायनिफ्रायनो न'सिम गिदिंनानै फैफिनाखैमोन। जायनि जाहोनाव बिसोर साथाम उन्दै लाइमोनफोरखौ नागिरनानै न'खरनि सुबुंफोरा गोबां हालाय-हाफाय जादोंमोन। नाथाय बे साथाम लाइमोनफोरखौ नागिरनानै मोननाय जायाखैमोन। नाथाय मैया हरखाब फोथाराव जावना दोननाय हाखरनिफ्राय साथाम उन्दै लाइमोनफोरखौ फुख्रिनि दैयाव गोजावना थानाय थासारिनिफ्राय बोखांनो हायो। जिउ खहा जानाय लाइमोनफोरा सबिता बेगम, सार्जिना बेगम आरो सासेया जमिना बेगम। बिनि मादाव सानैया 12 बोसोर आरो गुबुन सासेया 7 बोसोर बैसोनिमोन। मणिपुरनि हायेंगांआव दैबाना लोमसावनाया एसे खम जादोंब्लाबो नाथाय मणिपुरनि गोबां ओनसोलानो दासिमबो दै सिङाव लोमसाव जानानै दङ। सानजा इम्फलनि गोबां जायगाफ्राव दासिमबो 10,000नि बांसिन गोबां सुबुंफोरानो दैबानाजों हालाय-हाफाय जानांदों। माथावरि बायनायनि जाहोनाव न'-बां बायनाय, दैबाना लोमसावनायनि जाहोनाव गोबां आबादफोराबो खहा जादों। मणिपुराव गासै 56,500नि बांसिन सुबुंफोरानो दैबानाजों मोगा-मोगि जानांदों। मणिपुरनि बांसिन दैबानानि गोहोम खोख्लैनाय ओनसोलफ्रानो जाबाय खुराइ, वांखै, ताम्बालखं, गंबा, परमपात, नागाराम, आरुब आरो बासिंखं। बेफोर ओनसोलफ्राव दैबानाया जोबोर गाज्रियैनो गोहोम खोख्लैदों। जायनि जाहोनाव बे ओनसोलाव जवाहरलाल इनस्टिट्युट अफ मेडिकेल साइन्सखौबो बन्द' खालामनाय जादों। मेघालयआव खैला जावनो थांनाय आसामनि सासे सुबुंनि जिउ खहा। खैला जावबाय थानाय समावनो खैला जावनाय 142 फुट गोथौ गुदुङाव गलांनानै जिउ खहा जायो। जिउ खहा जानाय सुबुंखौ बदरपुरनि बनाखाला गामिनि साहाबुद्दिन होननानै सिनायथिनो हादों। धेमाजियाव साथाम इउटुबारखौ हमदों। गावनि इउटुब चेनेलाव नायग्राफोरखौ बांहोनो थाखाय हाग्रानि दाउखौ खास्रि-बिस्रि बुथारनायखौ इउटुब चेनेलाव आपल'ड खालामदोंमोन साथाम सुबुङा। मैया 5 जुन मुलुगनां आबहावा सानखालिनो हमनाय जायो बे साथाम इउटुबारफोरखौ। हमजानाय इउटुबारफोरखौ धेमाजि जिल्ला सिमोनसापरिनि हस्तिनापुर गामिनि मनिन्द्र मोसाहारि, महेश्वर स्वर्गियारि आरो गुबुन सासेखौ शिवराम स्वर्गियारि होननानै सिनायथि होदों। रिपर्टनि बादिब्ला बे साथाम सुबुङा हांसो, पानिखावरिजों लोगोसे दाउब' बायदि हाग्रानि दाउदैफोरखौ लाबोनानै इउटुबाव हगारदोंमोन। मिथिनो मोननाय बादिब्ला जाख्रुब मुंनि मोनसे चेनेलाव आपल'ड खालामनाय जादोंमोन बे हाग्रानि दाउदै लाबोनाय फोजोबस्रांनाय भिडिअ'खौ। साम्पुर दैसानि खुरखानायखौ होबथानो थाखाय खुंग्रिं लाइमुथि ओनसोलनि रायजो-राजाफोरखौ मदद खालामदों हाग्रा बिफाननि मन्थ्रि यमरनजित बसुमतारी बिथाङा। चिरां जिल्ला खुंग्रिं लाइमुथि ओनसोलनि हान्था-मेला खालामग्रा साम्पुर दैसानि दालांनि साखाथियाव थाद'नाय गैयै जुब-जुब अखा हानायनि जाहोनाव दैजों खुरखालांनायखौ रायजो-राजाफ्रा जिंगायाव गोग्लैनो गोनां जादों। बेनि थाखायनो रायजो-राजाफ्रा जाहाथे खैफोदजों मोगा-मोगि जानाङै बायदि रायजो-राजानो खैफोदनिफ्राय बारग'नो थाखाय खुरखानायखौ होबथानो बान्दो थेनायाव गोनां जानाय बेसादफोरखौ हरनानै मदद खालामदों यमरनजित बसुमतारीया। बिथांनि बेबादि मदद खालामनायखौ मोननानै थागिबि रायजो-राजाफ्रा गोजोननाय फोरमायदों। सनापुराव खनसेयैनो 5 हानि दालालिफोरखौ एरेस्ट खालामदों सनापुर पुलिसआ। हमजानाय दालालिफोरा थ्रिट गियास आली, हासान आली, फरिदुद्दिन चौधुरी, इमान आली आरो गुबुन सासेया एकाश आली होननानै मिथिनो मोननाय जादों। सुलुंनिफ्राय मिथिनो हानाय बादिब्ला बे साथाम हानि दालालिफोरखौ कुचुतुलिनिफ्राय हमनो हायो। गुवाहाटीनि मालिगावआव फिन आरोबाव गिख्रंथाव हा गिसिखानायनि जाहोनाव सासे आइजोआ गोब्राबैनो जोखोम जादों। जाथायनि सोमोन्दै मिथिनो हानाय बादिब्ला मालिगावनि पान्डु कलेजनि गेट साखाथियाव जादों बे गिख्रंथाव हा गिसिखानाय जाथाया। जोखोम जानाय आइजोनि मुङा रजनी देवी। रजनी देवीआ कामाख्यायाव थांबाय थानाय समावनो हरखाब हा गिसिखानायनि जाहोनाव फबसिन जानायनि जाहोनाव बे गिख्रंथाव जाब्रबथाया सोमजिदों। क'क्राझार जिल्लानि भारत-भुटान सिमा ओनसोलनि गोदानै गायसनजानाय सिखना जोहोलाव माहारियारि हाग्रामानि देग्लियाव गोदानै लुफुंजानाय गाहाय हाबग्रा गेट आरो सिखना जोहोलाव माहारियारि हाग्रामानि बिखा गेजेराव थानाय उल्थापानियाव गोदानै लुफुंजानाय सिख्रि रैखाथुमसालि लोगोसे संरैखाथि आरो बिजिरसं मिरुखौ मैया बिटिआरनि सिएम प्रमद बर' बिथांजों लोगोसे यमरनजित बसुमतारी, मन्थ्रि उर्खाव ब्रह्म, एमपि जयन्त बसुमतारी, एमएलए लरेन्स इस्लारि आरो हाग्रा बिफाननि गुबुन गुबुन मावसुमाफोरनि बाहागो लानायजों बेखेवनाय जायो। धेमाजि जिल्लानि रामधनटिखारि गामि पन्चायत सिंनि 1 नं बिष्णुपुर गामिनि बिस्वजित बर'नि बिसि जयन्ती बर'आ थांनाय 30 मेनिफ्राय न'निफ्राय गोमानानै दङ। फिसाइ बिस्वजित बर'आ फोरमायथिनाय बादिब्ला जयन्ती बर'आ आलासि जानो होननानै थांनाय 30 मे खालारखालि
शुक्रबारनि डेकापामाव ओंखारलांदोंमोन, नाथाय बै साननिफ्रायनो न'सिम गिदिंनानै फैफिनाखै। मख'नो गोनांदि उन्दै गथ'खौबो बिसि जयन्ती बर'आ गावजों लोगोसे लांफादों होननानै फोरमायथिदों फिसाइ बिस्वजित बर'आ। सावगारियाव होनाय सुबुंखौ सोरबाफोर नुयोब्ला 8011243215 बे नम्बराव नङाब्ला 8099161828 बे मबाइल नम्बराव फोनांजाब खालामनो थाखाय खावलायहरदों। दासिमनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन। गोजोन्थों।